खुलुमबाय नमस्कार सभी को छोटी सी चैनल में so दिनै जों थांगासिनो बैसागु जानो लोगोसे बेरायनो आंजों सोर दं हाय हेलो ट्राई खालामदों दे ट्रायल फर्स्ट टाइम बे केमेरा जिहेतु आंनि नङा दस्रानिसो तो बे केमेराखौ ट्राई खालामनो लाना फैदों जोङो माबायदि जायो नायनोसै ओमफ्राय जुदि मोजां जायोब्ला आं लागोन आरो so या Oh, ulta lagasino miथिबायना Yes. रोंदों ना ओमफ्राय सफैबाय आं दा माइनावमोननि न'आवहाय आलासि जानो जिहेतु जेबो प्लेनिं गैयामोन बेबायदि आनएक्सपेक्टेड जों सफैदों सफैनानै जिहेतु दिनैहाय शुट दङमोन एसे प्रमोशन भिडिअ बानायनो नागिरदोंमोन स्प्रिं फेस्टिवलनि थाखाय नोंथांमोना थाबैनो मिन्थिगोन बेखौ मा बुस्थु बा मानि थाखाय बेखौहाय होननाय जादों बा खालामनाय जादों थ' बिनिनो तैयारि सोलिबाय थादोंमोन बेयावहाय केमेरा फिटिं खालामगासिनोमोन फंबाया नायगासिनो थ' बेयावनो आंबो सानबाय कि जिरायथावथावै एसे भिडिअ लानो होननानै नायलांबाय थाबा नोंथांमोना मिन्थिगोन जोबोद मोजांनि बाथ्रा जोंनि उदालगुरियावहाय फर दि फार्स्ट टाइम गिबि खेबनि थाखाय स्प्रिं फेस्टिवल होननाय मोनसे फेस्टिवल जानो थांगासिनो दङ एप्रिल दाननि 26-27 आवहाय नोंथांमोना नायलांबाय थाबा मोजांहै डिटेल्सखौ लासैनो मिथिलांगोन थ' नायलांबाय थादो Happy Bwisagw. Oh, deh, Fui. Ready?
लांसै सेकेंड ग्रुप था सेकेंड फर्स्ट ग्रुप का ख़त्म हो गया अब सेकेंड ग्रुप ख़त्म हो गया अब विल रोल आंना बेगाव थाखोथाय बेग गोसोम दोनदोंमोन आङो औ मोना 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 सो আমি ক'ত গৈ আছো আমি এটা হেৰিটেজ ৰিজৰ্ট কিহৰ কাৰণে আমাৰ প্ৰমোশ্যন এটা ভিডিঅ' শ্বুট আছে ওকে ডান সো আপকামিং আমাৰ আহি আছে প্ৰগ্ৰাম স্প্ৰিং ফেষ্টিভেলৰ কাৰণে दायो जों थांगासिनो बड'लेण्ड हेरिटेज एग्र' टुरिजमावहाय बेवहाय फिसा मोनसे शुट दङ नायलांबाय थादो मिथिलांगोन नोंथांमोना हाय हेलो आइ एम ड्राइभर हेलो तो इसीलिए हम लोग प्रोमो शूट लेने आए हैं यहाँ पे वीडियो थोड़ा सा छोटा सा ऐसा लाइक ए ट्रेलर ताकि आप लोगों को पता चले कि कहाँ पे होने वाला है लोकेशन जो कि है एक बहुत ही सुंदर सा जंगल के बीच में। तो बहुत ही जल्द आप लोगों को पता चल जाएगा। ये हिंदी में इसलिए बोल रही हूँ ताकि सबको समझ में आए। अगर मैं बोरो में बोलूँगी तब तो लाइक ओनली बोरो पीपल विल नो, तो इसीलिए तो देखते जाइए, पता चल जाएगा आप लोगों को धीरे धीरे। और जितना हो सके अपडेट देने की कोशिश करूँगी। और जल्दी से जाइए, स्प्रिंग फेस्टिवल एक पेज है इंस्टाग्राम में, वहाँ आप लोगों को पता चल जाएगा कि कौन सिंगर्स हमारे यहाँ प्रोग्राम में अटेंड करने वाला है। सो या अभी के लिए हम चलते हैं कॉफ़ी पीने के लिए। लेट्स रोल। Hey. Chance my trace. हे हाय, हम पहुंच गए हैं वापस दालगुड़ी। अभी हम कैफ़े में हैं, कॉफ़ी पी के हम घर जाएंगे। तो आज का वीडियो बस यही तक था। टिल देन, बाय बाय, टेक केयर, गुड नाइट।